मोजाङै खोनासं रायजो राजानि सिमाव माब्लाबाबो दै होनो सान नोंसोरनि गोदै गोदै रावावनो सादा सिदा रायजोफ्रा नोंसोरखौ भट होनानै देरहादों अब्ला नोंसोराबोथ' बिसोरनि थाखाय माबा मोनसे मावनो गोनां दं बेबायदि मुसारिया कमलनि राजनितिखौ दागेले हानायमानि हारि जौगानायनि खामानि मावनो नाजा हाजार बार देरहागोन बेबायदि गिदिर मानसि जाबाय साननानै राजनितिकनि लिडार जाबाय साननानै गुबुन हारिनि हिनजाव लानो हाबानो नोंनि मावनांगौआ जोब्बाय दासान हारिनि खहा दं गुबुना हाजारखि बुंथों मानसि जाथि मुगैनो मोना होननानै नाथाय जोंबो बुंगोन मानसि जाथि मुगैनाया जोंनावबो गैया गुबै खोथाया बेसो बर'नि गोबां गिदिर गोलावफोर IPS ICSफ्रा गुबुन हारिनि जुलि लानानै गावनि हारिमुनिफ्राय दोरोदलानायखौ जों नुनो मोन्दों खहाया बेसो बुजिनो मोन्दों खोथाखौ आरो बुजिनो मोनाखैब्ला हिन्जावनि मेख्ला सुनानै न' सिङाव हाबसोना थादों बेबायदि बायजोआव मुगैजाथाव राजनिति दा खालामदों।